आपेल कम्पानिनि बाथ्राखौ बुङोब्ला जों बयबो मिथिगौ बियो मुलुगनि मोनसे मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय दाम गोसा मोनसे कम्पानि। दा बे कम्पानिनि बे गुसुं सल'खौ जोङो मिथिनो थांगासिनो दङ बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाथ्राखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय बुंनो बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना भिडिअखौ सापर्ट खालामनो दाबाव। जोङो मिथिगौ आपेल कम्पानिनि जे बे लग' जेनाखि सावगारि बियो जाख्लाबनाय थाइसे आपेल। दा बियो मानि थाखाय बेबायदि माने लग'खौहाय बिथांमोना जाख्लाबनाय आपेल माने सायख'खो बेनि मोनसे सुंद' सल'खौहाय जोङो बे भिडिअआवहाय मोनथिनानै लागोन। दा आपेल कम्पानिनि फाउन्डार जायनाखि आपेलनि गायसनगिरि मालिक आपेलनि बिथाङानो जाहैबाय स्टिभ जब्स। बिथाङा माबोरै आपेलनि गावनि कम्पानि नामखौ माबोरै बिथाङा आपेल सायख'खो बा बिथाङा मानो आपेल नाम दोनखो गावनि कम्पानिखौहाय, बे बाथ्राखौ बुङोब्ला बिथाङा आपेल बागान दङमोननो आरो बे आपेल बागानाव थानानै बिथाङा सम हगारनो मोजां मोनोमोननो। माने आपेल बागानाव थानानै गावनि समखौ बारहोनो बिथाङा मोजां मोनोमोन आरो जेब्लानाखि बिथाङा कम्पानि खुलिनो थांगासिनो दङमोन, कम्पानि खुलिनो नागिरबाय, अब्ला बिथांनि लिस्टआवहाय फार्स्ट नामा आपेल दङमोननो आरो जेब्ला बिथांनि लिस्टआव फार्स्ट नामा आपेल दङमोनबा बिथाङा आपेलखौनो सायख'बायनो आरो जेब्लानाखि बिथाङा आपेल सायख'बाय अब्ला बिथाङा लग' डिजाइन खालामनो थाखाय लग' डिजाइनार रफ जेनबखौहाय बिथाङा खावलायबाय। जेब्लानाखि रफ जेनबा बिथांनिफ्राय जे बे खावलायनायखौ मोनबाय जे बिथांनि मोनसे कम्पानि खुलिनो नागिरगासिनो दङ, बे जाहैबाय आपेल कम्पानि आरो बे आपेल कम्पानिनि थाखाय मोनसे लग' डिजाइन खालामनांगौ। बे बाथ्राखौ जेब्ला रफ जेनबा मिथिबाय अब्ला बिथांनि माइन्डआवहाय मोनसे आइडिया फैदोंनो। बे आइडियानो जाहैबाय 1954 मायथाइयावहाय सासे जे कम्पिउटार साइन्सनि पण्डित एलेन टार्निं, जेब्लानाखि एलेन टार्निंआ बे कम्पिउटार साइन्सनि पण्डितआ हरखाब रुंसारि जायो 1954आवहाय, अब्ला माने जे लग' डिजाइनार रफ जेनब बिथांनि माइन्डआवहाय मोनसे आइडिया फैबायनो जे कम्पिउटार साइन्सनि पण्डितनि मोनसे दखान खाथियावहाय थाइसे जाख्लाबनाय आपेल फिथाइखौ बियो नुदोंनो। बेनाखि लग' डिजाइनार रफ जेनबा बिथाङा नुबाय जाख्लाबनाय आपेल फिथाइखौ आरो नुनानै बिथाङा सिनायबाय बेयो थाइसे जाख्लाबनाय आपेल फिथाइ। जेब्लानाखि बिथाङा बेखौ नुनानै बिथांनि माइन्डआवहाय मोनसे आइडिया फैबायनो जे जाख्लाबनाय आपेल फिथाइखौ नुयोब्ला मानसिफ्रा गोरलैयैनो बेखौ थाबनो सिनायनो गोरलै जायो। जेब्लानाखि बिथांनि माइन्डआव बेबायदि आइडिया फैबाय अब्ला बिथाङा मोनसे लग' डिजाइन खालामनांगौ। बिथांनि माइन्डआवहाय बियो सानखांनाया फैबाय मानसिफ्रा बेखौ गोरलैयैनो सिनायनो हागोन जे आपेल कम्पानिनि लग'खौहाय बेबायदि जाख्लाबनाय आपेल होयोब्ला मानसिफ्रा बेखौ गोरलैयैनो सिनायगोन आरो बेवहाय जेबो मानसिफ्रा कनफिउस जानाय नङा बेयो आपेल ना बेयो कमला ना बेयो टमेट', बेखौहाय जेबो मानसिफ्रा कनफिउस गैयालासे गोरलैयैनो सिनायनो हागोन होननानै बिथाङा सानबाय। आरो बेबायदि साननानै बिथाङा जेब्लानाखि फार्स्ट लग'खौहाय 1977आव बिथाङा डिजाइन खालामनानै स्टिभ जब्स आपेल कम्पानिनि मालिकनो देखायबाय, अब्ला आपेल कम्पानिनि मालिकआ बेखौ एक्सेप्ट खालामबाय, माने मोजां नुबाय आरो पसन्द जाबाय। जेब्लानाखि बिथाङा फार्स्ट टाइम आपेलनि जि बे लग'खौहाय डिजाइन खालामदोंमोन अब्ला बिथाङा बेखौ रेइनब' कालार होनानै डिजाइन खालामदोंमोन। बेबायदिनो आपेल कम्पानिनि बे गुसुं मोनसे सुंद' स्ट'रि, बे स्ट'रिखौ आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों आरो जुदि नोंथांमोना बेबायदि गुबुन भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ फल' खालामनो दाबाव। गोजोन्थों।